बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो फिन आरोबाव हाबा जाखानाय सासे बर' आइजोआ खारदों बर' हारिनि गेजेराव थारैनो मा सोलिगासिनो सासे नङा सानै नङा खनले बे जाथायखौल' खोनानो मोनसै बेबायदिनो आरोबाव सासे बर' हिन्जावनि खारनाय खौराङा सोराङाव फैदों चिरां जिल्लानि खाग्राबारि गामिनि थागिबि सासे गथ'नि बिमा जबा बसुमतारिया थांनाय 3 मेनिफ्रायनो खानानै दङ नखरनि सुबुंफोरा जेराव मेराव नागिरसेयावबो आइजोनि खौरां मोननो हायाखै बेनिखायनो सोरबाफोर आइजोखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 8471901051 बे जानबुं अनजिमायाव थोंजोङै खौरां हरनो हागोन होननानै रायजो राजाफोरखौ खावलायहरदों बिटिसिनि सोलोंथाइ बिफान आरो बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसननि जथाय बानजायनायाव ड्राग्स एबा फेग्रा मुवा जानाय लोंनायनि सायाव फरायसाफोरनो सांग्रांथि होनाय हाबाफारि बानजायदों थांनाय 6 मे खालारनिफ्राय लानानै फैगौ 15 मे खालारसिम बिटिसि ओनसोलनि गुबुन सोलोंथाइ फसंथान एबा फरायसालिफोराव फरायसाफोरखौ लानानै ड्राग्सनि सायाव सांग्रांथि हाबाफारि लानाय जादों मख'जाथावदि बे सांग्रांथि हाबाफारिखौ दिनै बिटिसिनि गंफ्रोमबो जिल्लाफोरनि मोनथाम सोलोंथाइ फसंथानफोराव गासै 12 मिरुफोराव लानाय जादों बेबादिनो थांनाय 6 मे खालाराव क'क्राझार सोहोरनि क'क्राझार हिन्जावसा HS फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै ड्राग्सनि सायाव सांग्रांथि हाबाफारि लानाय जायो मख'जाथावदि क'क्राझार हिन्जावसा HS फरायसालियाव खुंफुंनाय सांग्रांथि हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो क'क्राझार CITनि प्रफेसार डक्टर बिहुं ब्रह्म बिथाङा फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि ज' नावारि बिथांजों लोगोसे गासिबो फोरोंगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो हाबाफारियाव बाहागो लानानै फुंखा सुबुंजों लोगोसे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथांमोनाबो फरायसाफोरखौ थांखिनानै फेग्रा मुवा जानाय एबा लोंनायनि सायाव सांग्रांथि होनानै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो बिबुंथिनि गेजेरजों ड्राग्स एबा फेग्रा मुवा जानाय लोंनायनि गेजेरजों मा बिथिङाव खहा जानो हागौ आरो बेफोरबायदि ड्राग्स बाहायनाया आयेननि बेरेखा आरो बेनि सायाव सोरखारनि फारसेनिफ्राय माबायदि साजा होनाय जायो बेफोरनि बागैबो मोजाङै फोरमायनानै होयो मोनसे दुखुनांथाव खौरां 2014 मायथाइयाव मेट्रिक आनजाद आरो 2016 मायथाइयाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसा काजु गयारिया 25 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय मख'नो गोनांदि काजु गयारिया थांनाय 2019 निफ्राय 2020 बोसोराव बिजनि फरायसालिमा फरायसा खौसेथि आफाद बयस कमन रुमनि नेहाथारिनि बिबान सामलायबोनायनि अनगायैबो हारि दानायनि हाबाफारियाव नांथाबबोदोंमोन मिथिनो मोननाय बायदिब्ला काजु गयारिया गोबाव सम सुगार टिभि मेगन नुयै बेरामाव गोग्लैनानै दङमोन जरहाटआव मोनसे मुगैथाव जाथाय गाज्रि भिडिअ बानायनानै ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनायनि गेजेरजों रां खामायनो नागिरनाय मोनसे जाथाया सोराङाव फैदों सासे सिख्लाजों लोगोसे बिनि लोगो सानै सेंग्राफोरखौ पुलिसा हमदों सासे 72 बोसोर बैसोनि बोराय सुबुङा गावखौनो बुथारनानै लानायनि उनाव जाथाया सोराङाव फैदोंमोन 72 बोसोर बैसोनि बोरायजों गाज्रि भिडिअ बानायदोंमोन आरो बेखौ वेबसाइटआवबो आपल'ड खालामदोंमन आरो बे भिडिअआ ओनसोलनि सुबुंफोरनावबो गोसारजोबो बेखौ मोनथिनानैनो बोराया गावखौ बुथारनानै लायो बे समाव बिसोर साथामखौबो हमबाय होनना मोनथिना मोन्दों खौरांगिरि रुपम बरुवाखौ नारद जयन्ती एवार्ड 2023 जों मान बावदों मुंदांखा खौरांगिरि आरो मुंदांखा असमिया गथ'सा मेगाजिन सपुरानि गाहाय सुजुगिरि रुपम बरुवाखौ बेसेन गोसा नारद जयन्ती एवार्ड 2023 जों मान बावदों बे बान्थायाव भारत मातानि सावगारिजों लोगोसे बिजाब आरो 50,000 रांखौ होनाय जायो मख'नो गोनांदि साथाम गागि खौरांगिरि जेरै दैनिक असमनि जितेन्द्र चौधुरी आमार असमनि सौम्य भारद्वाज आरो दूरदर्शन केन्द्र गुवाहाटीनि सेवाली कलिताखौबो बे बान्थाजों मान बावनाय जादों बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोराव थानाय क'क्राझार सोरखारि गोजौसिन गेजेर थांखिबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 3 अक्ट'निफ्राय 7 अक्ट'सिम पतन्जलि योग कमिटिनि बानजायनायाव 5 साननि हाबाफारिजों योगा सोलोंथाइ बादा खुंदों गोग्गो सावस्रि सिबिथाय बिथांखिजों क'क्राझार सोरखारि गोजौसिन गेजेर थांखिबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फुंबिलिनि 5 रिंगानिफ्राय 7 रिंगासिम फुंबिलिनि बुब्लियाव योगा हाबाफारियाव क'क्राझार ओनसोलनि थागिबि नोगोरारिफोरा बाहागो लानानै जोबोद गोजोननाय फोरमायदों दिनै जोबथा सान एबा फोजोबनाय हाबाफारियाव पतन्जलि योग कमिटिनि मिरुनि दैदेनगिरि राकेश कुमारजों लोगोसे क'क्राझार जिल्ला पतन्जलि युथ कमिटिनि आफादगिरि मनज कुमार ब्रह्म लेङाइ आफादगिरि राहुल नार्जारी आरो रायजोआरि योग समितिनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो